Hi guys, गिबियावनो आंनि अननाय जासिबाय फेसबुक अन खालामबानो भाइरेल इउटुब अन खालामबानो भाइरेल आरो वाट्सएप अन खालामबानो भाइरेल बे भुमिकाजों नालिजों नांलायनायल' नुजाबाय थायो दावराव दावसिया मा होनबावगोन मबाइलखौनो लानो बाबाय आं जोंनि बे बड'लेण्डआव दावराव दावसि जादों भुमिकाजों नालिजों एन्टारटेनमेन्ट वर्ल्डजों माने दावराव दावसि जादों आं नायनो हाला आंहा खर'आ आदा मोनबाय भाइरेलानोसै माने बे भिडिअखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों जोंनि बे जिबना दुखु जादों नोंसोरहाथ' दुखु जायाखै जोंहाल'थ' दुखु जादों माने गाबोनबो सफायगोन आरो दिनैबो सफायगोन नोंसोर सानैजों बर' जानानै अनलायदोब्रा एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो भुमिका आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हिनजाव माने नोंसोर गावजों हेफाजाब होनानै अनलायदो आं दुखु मोनदों नोंसोरबो बर' आंबो बर' जानानै नोंसोरखौ अननानैसो बुंदों नोंसोरबो बर' जाबाय आंबो बर' जाबाय होनबालाय मा बेनिखायसो आङो नोंसोरखौ अननानैसो आं नोंसोरखौ बुजायनासो होदों नोंसोर गावजों अनलायदो नोंसोर साथामानो गावजों अनलायदो नांलायनांला आरो बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ बन्द खालामदो बेफोरबायदि भाइरेलखौ ससियेल मिडियायाव हगारनायखौ बन्द खालाम माने ससियेल मिडियायाव हगारनायखौ बन्द खालाम भुमिका आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हिनजाव ससियेल मिडियायाव हगारनायखौ बन्द खालाम दानि उन्दैफोरा बुरखिया जासिगोन एसाम जासिगोन खालि मबाइल नायबाथ' आरो खर' आदा जागोन बेनिखायसो उन्दै गथ'फोरा एसाम जासिगोन बेनिखायसो नोंसोर नांलायनायखौ दोनथ'दो जों दुखु मोनदों नोंसोरनि नांलायनायखौ दोनथ'दो उन्दै गथ'फोरासो एसाम जासिगोन नङाबाथ' फरायनाया आदा जागोन एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो भुमिका आरो नोंसोर सानैनि नांलायनाया दोनथ'दो नंगौ दानो दोनथ'दो बेफोरखौ आं नायनो हाला दोनथ'दो उन्दै गथ'फोरा मोजां फरायनाय मोजां जानांगोन उन्दै गथ'फोरा मोजां फरायनाय मोजां जानांगोन बेनिखायनो नोंसोर नांलायनायखौ बन्द खालामदो आं ओरै नायनो हाला मेगनानो साजोब्बाय बे भिडिअखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों बे भिडिअखौ नायनो हागोन भिडिअखौ नाय जोबजासिम नाय बुजिना ला भुमिका बाल्टिं नोङो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हिनजावखौ रागा जोंना मा जानो नोंबो बिनि जायगायाव थानायमोनब्ला नोंबो दुखु मोनगौमोन रागा जोंगौमोन हमना ला नों हाबा जाबाय हाबा जानायनि उनाव नोंनि हौवाया सोरबा सिख्लाजों सोरबा हिनजावजों बाराव हरनि समाव जौ लोंलायनानै गोबा सेलफि लायो गुलि सोरबा हिनजावजों थांलाय फैलाय खालामो अब्ला नों मा सानगौमोन नोंबोथ' रागा जोंगौमोन दुखु मोनगौमोन नङा होमबा सेलफि लानायनि एबा फट' लानायनिबो गोबां सिमा थायो नाथाय नोंसिना सिमा बारबाय बियो हिनजाव दङ होननानै नों मिथिखानानै मानो लाइ होनांगौ लाइ होबा लाफाखायो आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआबो हिनजाव थाखानानै एफा मोजां हिनजाव मोननानैबो मा मालायजोंलाय गुलि सिथाब बारफोरावलाय फट' लायलाबायनांगौ नोंसोर बबेयाव लोङो जायो जा ससियेल मिडियायाव बेफोरबायदि दिन्थिनो नाङा भुमिकायाबा गावनि गोसो थोनायखौसो रागा जोंजानो गेलेबावो मालायनि संसारखौबो बा सोरबा नुबाय सोरबा नुवाखै फेसबुकआवनो भाइरेल जाबाय थादोंना बेनिखायसो आङो बेनि सायाव भिडिअ बनायनो गोनां जादों माने दावराव खालामनोब्ला बांलादेशआव थां पाकिस्तानाव दावराव खालामनो थां आरो बांलादेशआव दावराव खालामनो थां जोंनि बे आसामाव दावराव खालामनाय गैया दे दायो आं भिडिअखौ फोजोबसै जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालामना हो आरो लाइकबो खालाम आरो माबायदि मोनदों कमेन्टबो खालामना हो बाय बाय जय बर' हारिनि